दा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजिनि मालिकपारा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सारागाव गामिनि मथिलाल बर' बिथांनि बिफा बिनि फुटबल बादायलायनाय दा बेहाय बेखेवनाय जादों।
Rumsari kedua kita jumlah बे हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय साफ्रोमबो गेदेमा बिथांमोनखौ इसोरनि खाथियाव 1 मिनिट आरज गाबनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जागायबाय। kalau जाहाथे नोंथांमोना अननानै फोथारनि सिङाव हाबफैयो गले गले खावलायहरबाय थादों। नेट'पारा फारसे खान्थालगुरि मोननैबो हानजानि गेलेगिरि बिथांमोनखौ थाबैनो फोथारनि सिङाव हाबफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जोङो दिनैनि जे गेलेनाय बेखेवजेननाय हाबाफारि बेखौ जोङो बेखेवनो थाखाय आखायाव लाबाय। yang बरायग्रोनानै लानो सिगांदों। दिनै थामथि गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारि रुंसारि समबार बर' आरो रुंसारि माइनि बर' बे सानै बिमा बिफानि मुङाव बेखौ मदद खालामदों बिथांमोननो आंगोनि फिसाला मथिलाल बर' सारा आरो बे जोलुर बादायलायनायखौ
Thank you.